थालिर एवनो नागिरदों लोगोफोर थालिर दा सयाबिनजों बेखौनो एवनोसै आरो लोगोफोर दालि दंखायो नालाय सानजौफुनि ओमफ्राय दा बेखौनो भाजा एवनानै जानोसै दा आङो बेखौ सायनानै लाग्रोनोसै आरो लोगोफोर आथा नांसोगारो ओंखायनो प्लास्टिक गानबाय आङो आगोलाव दिनैसो फार्स्ट जानायसै जाथाराखैमोन सयाबिनखौ दै गुदुङाव दसे सोमनानै दोनबाय रुइनाय बायदि थालिरखौबो नै आथा खारनाय बायदि दैयाव दसे सोमना दोनबाय आरो दा आथा खारबाथाय सुनोसै साराया दुंबाय गुदुं जाबाय थावा ओमफ्राय दा मस्ला सेरनोसै पियास बानलु सयाबिनखौ एवफ्रामना लानोसै फार्स्टआवनो सयाबिनखौ एवफ्रामनानै बेयावनो डाइरेक्टहाय होखासिगोन आरो थालिरखौ हारा गैयि बेदर लोगोफोर हारा गैयि बेदर जानो सुखिना सुखुवा नोंसोर लोगोफोर दाना नै थालिरखौबो होफाखानोसै बेयावनो आं थावखौ एसे बुरजा होखादोंमोन नालाय दसे हालदै संख्रि होबाय आङो दै होनाय जाबाय आरो दैखौ होबाय एवनायसो नालाय बाराबो जाहला बेखिनियानो जासिगोन दा सामब्राम गुफुर जाब्रां देना होनोसै थालिरा रुइहांबाय लोगोफोर नै फुनायजों मोजां मोनबाय फुसोदो मोजांखौनो नुला मोननैसो लुबाय आङो मोनथारसिगोन मोनबाय लोगोफोर आंना भाजाया नै दैया रानजोब्बाय